खुलुमबाय। मोनसे जोंनि दोलो बिपिएफ आरो खाम्फा सारनि एगेन्स्टआव जिखिनि एलिगेसन खोथा ओंखारदों, अन्थाइबारि गामिनि होननानै खोनानो मोन्दों अमिय नार्जारि बिथाङा जि बेसलेस खोथा बुंदों बिनि सायावनो जोङो खेंफोरथि होनो नागिरदों। बिथाङा बुंदों 17 बोसोरनि खोथा आरो बिपिएफखौ बुंदों बाहाय कमप्लिटलि माने कनस्पिरेसि दं होननानै, खिन्थु जोंनिफ्राय स्ट्रंलि बुंगोन बाहाय पार्टिनि खुनु कनस्पिरेसि गैया, खाम्फा सारनिफ्रायबो गैया, जों बेखौ बुंगोन। बेवहाय जोङो मिथिदों, जोङो खोनादों मोननै जि एनजिअ दल दङ बेहाय, बे मोननै दल एनजिअजों बेहाय सार्भिस प्रभाइडार जेरै फेरेंगा बिथांनि जायफोर एपइन्टेड बे ग्रुपनिफ्राय आरो मोनसे एनजिअजों बेहाय मोननैजों जालायनानै बिसोरनि गेजेरावसो बे कनफ्लिक्टआ जादों। बेहाय खुनु पलिटिकेलि कनस्पिरेसि गैया होननानै जों बुंदों। आरो भबिसत जोंनि सायाव बेबायदि बेसलेस खोथाखौ दा बुंथों, साबधान जा। नोंथाङा जि सिमां नुदों पलिटिकेल लिडार जानानै जानो थाखाय, बेहाय जोंहा बुंनांगौ गैया। खिन्थु दिनै 17 बोसोराव बिपिएफआ मा मावदोंमोन मा मावाखै बेखौ रायजो राजा क्लियार मिथिगौ। बेहाय माबा मोनसे धंस' खालामदों, माबा मोनसे खालामाखै, बेखौ नोंथाङा बेसलेस खोथा बुंनो दिनैहाय प्रयजन गैया बा बुंनो नोंथाङा दरखार गैया। बेखायनो बेनिफ्राय गोजान जा, नङाब्ला जोङो नोंथांखौ केस होनाय जागोन। जोंनिफ्राय बे स्पस्थ' खोथा आरो दा बेखायनो जों दिनै बुंदों, नोंथाङा जुदि प्रुफ होनो हायोब्ला बे खोथाखौहाय दिनैहाय नोंथाङा प्रुफ होथों, नङाब्ला जोङो बेखौ नोंथांनि एगेन्स्टआवहाय जोङो लिगेलि जोङो केस होनाय जागोन। आं बेखौनो बुं आरो आङो खावलायदों, दिनैहाय जिखिनि दिनै घटना जादों बे घटनानि सायाव तदन्त खालामदों, सरखार हिसाबनिफ्राय दिनै थांगासिनो दङ। बेखायनो बेयो ओंखारगोन, रियेलिटिया मा बेखौ जोंखौ दिनै बुंनायनि एगेन्स्टआव जोङो बुंबाय। बेनिफ्राय नोंथाङा जानगाराव थानांगौ, नङाब्ला जोङो नोंथांनि एगेन्स्टआव जोंबो गसंनाय जागोन। बिथाङा बुंबावदों जे थांनाय 17 बोसोर जेब्ला खाम्फा सारा डेपुटि चिफआव दंमोन बे समावनो बे चिरां रिफु रिजार्भआ बायखाजोब्बायमोन होननानै बिथाङा बुंदों आरोखि। बेनि सायाव मा बुंनो? बे हाग्रा बायनाय, हाग्राया माबोरै बायदों माबोरै बायाखै बेखौ गासैबो रायजो राजाफ्रानो नुदों। बेवहाय सोरबा इएमआ हाग्रा दानफाया, बेवहाय हमै हमै गारि घरा बाहाय लाबोना दोनफैदों रेन्ज अफिसाव, डिएफअ अफिसाव, बजाय गासैबो गारि घरा सेवदों, दंफां सेवदों। खिन्थु दिनैनि दिनाव नोंथांमोना रायजो राजायानो नुगोन बेवहाय दिनै खुनु दंफां गैला, फाननानै जाजोब्बाय। आरो दिनै जों खोनाबाय हाग्राया बे जोबनाया बै 17 बोसोरनि खोथा बुंदों, बिसोरो हानदोंसो, खिन्थु दिनैसो जोबगासिनो दं, बे गोदान गोदान एवगासिनो दं। बे जाहैबाय दानि बे जिखिनि प्रुफ जादों, बे प्रुफनि थाखायनो दिनै बेफोरो तदन्त जागासिनो दङ। आरो बिथाङा बुंदों बै समावहाय जे 17 बोसोरनि गेजेराव माबा सना बायदि बिफांफोर दंमोननो, आरो बे सनाफोर बायदि बिफाङा जोबदों होननानै बुंदों। खिन्थु बे दिनैनि दिनाव रायजो राजाफ्रा बेखौ बिजिरनानै नायगोन। बै समाव खाम्फा सारनि समाव दिनैहाय बे आन्दार चिरां दुवार बेवहाय गंसेबो मिल दिनै खुलिनो होनाय जायाखैमोन। खिन्थु दिनैनि दिनाव जों मिथिगौ थाय थाय बेहाय मिलफोर दङ। बेखायनो बेनो फोरमान जे बेनि थाखायनो दिनै हाग्राया जोबलांनायनि लामायाव दङ। खिन्थु बै समाव गंसेबो मिल गैयामोन बे ओनसोलाव, बेयो एकदम रोखा। बेखौ नोंथांमोना बिजिरनानै रायजो राजाफ्रानो नायनो हागोन। आरो बेखौ आं ओंखायनो बुंदों, रायजो राजाफ्रानो दिनै मेगनजों नुदों बबे समाव मा जादों आरो मा मावदों, बे गासैबो रायजोफ्रासो बिजिरनानै नायगोन। आथिखालाव सोलिनाय बे दंफां फालांगि दे दावराव जागासिनो दं, बेखौ सरकारा माबायदि इनिसियेटिभ लाजानो लुबैयो? बेखौ जोंनिफ्राय जोङो स्ट्रंलि खावलायगोन। गोदो जेरैहाय स्ट्रंलि बेखौ प्रटेकसन होबोदों, दानि सरकाराबो बेखौ स्ट्रंलि प्रटेकसन होनांगौ, जोङो बेखौनो बुंगोन। आरो बेहाय कनसिडार जानो मोना, जिहेथु दाख्लैसो बे दंफांनि केसाव मानसि गावथारनाय जोङो नुदों। दिनै मानो बेवहाय बे साइडजों जोंनि चिरां दुवारनि आन्दाराव दिनै बे खामानिया मानो सोलिबाय थादों, बे आंनिफ्राय कुइसन दङ। बेखायनो बन्द'ब्ला गासैबो बन्द' जानांगौ। बेखौनो आङो स्ट्रंलि खावलायदों जे बेबायदि माखासे सिङाव कनस्पिरेसि खामानि मावनायखौ जों नुनो मोन्दों, जाहाथे बेयो टटेलि स्टप जायो आरो बेखौ सरकारा टटेलि स्टप खालामनांगौ होननानै आंनिफ्राय बेखौनो खावलायदों। जे मोनफ्रोमबो जे प्रेसमेन्टनि बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायनाय थाबाय। दा दिनै मोनाबिलि समाव जोंनि प्रेस मिट लानायनि उद्देस'आनो जाहैबाय थांनाय 1 थारिख नभेम्बरनि मोनाबिलि समाव। जाय एनजिअ मोननै बिथांमोनहा गावजों गाव जाज्लायदोंमोन। दा बेखौ लानानै जोंहा बेंटल अन्थाइबारि गामिनि अमिय नार्जारि बिथां, जों बेखौ सिनायफेरामोन, जों दिनै प्रथम नुदों। खिन्थु बिनि एलिगेसन लाबोनायनि सायाव जों फंनैसो दिनै बुंनो रेडि जादों। बिनि एलिगेसन लाबोनाया ओरैबायदि दुखुनांथाव जे जोंनि बिपिएफ पार्टिखौ बिथाङा मानो इनभल्भ दं होननानै बुंखो आरो खाम्फा सारनि पलिटिकेल कन्सपिरेन्सि दं होननानै मानो बुंनो बिथाङा बबेनिफ्राय साहस मोनखो? जों दिनै बुंनो सानदों बिथांखौ, बिथाङा उननि गावनि लाइफनि थाखाय बियो माबा मोनसे सिमां नुदों जे जोंनि जिखिनि सिन्था धारना बे लिडारनि मोनसे सिन्था धारना खालामदों। दा बिथाङा जुदि लिडारनि मोनसे सिमां नुदोंब्ला बिथाङा मोजाङै सालायलांबाय थाथों, मोजाङै सोलिथों। खिन्थु सोरखौबा पलिटिकेलि कन्सपिरेन्सि दं होननानै सोरबा बिपिएफखौ खाम्फा सारखौ फानदायनाया बे थिग जायाखै। आरो जों दिनै बुंगोन बिथाङा दिनै बिपिएफखौ फानदायनायाव माबा मोनसे प्रुफ दं नामा? बिथाङा प्रुफ होनो हागोन नामा? खिन्थु बिथाङा जुदि प्रुफ होनो हायो, नैबे साननैसोनि गेजेराव खाम्फा सारा बेवहाय पलिटिकेलि कन्सपिरेन्सि दं होननानै बा बिपिएफआ इनभल्भ दं बेखौ बिथाङा दिनै जोंनि माबायाव होनांगौ बिथाङा। ओंखायनो जों दाबिदों बेबायदि जानला मोनला बुंनायनिफ्राय जे अमिय बिथाङा गोजानाव थानांगौ।